Welcome to KOKBOROK Paramedical Institution and Technology. With the state-of-art facilities, we are here to improve the quality of paramedic education in this state. With courses like BSc MLT, BSc RIT, BPT, A&M Nursing, BBA Hospital Management, and BSc Optometry. Our institute is affiliated to Tripura University, a central university. We have experienced faculties, well-equipped labs, and brilliant infrastructure, along with hostel facilities and placement assistance. We promise to build the best paramedic career of our students. KOKBOROK Paramedical Institution welcomes you to shape your career with us. KOKBOROK Paramedical Institution and Technology. Khomno. ini 19 तारिख आगस्ट 2020 दिनैहाय सालनो 1908 सालनि 19 तारिख आगस्ट दिनै फैनाय बीर किशोर मानिक्य बाहादुर देवबर्मा आसाइमानि साल म सालनो दिनै INPT बिनि KHA KHA बायख्लायै जों दिनै मांफ्लिआव थांगनानै ताय बरो बिनि आसाइमानि सालनो गरम रिनानै थांथंगो दाबो दिनैनि चिनिमो आसाइम चिनि बवाग्रा बीरबिक्रम किशोर मानिक्य आसाइमानि सालो गरम रुवै बुंबकनानि बागै आं गरम गोनां INPT नि प्रेसिडेन्ट बिजय कुमार आंखलनो आं खाबाय खुबाय फुंजराव बुंनो हाबाय बारु दिनै वानजिखौ बायखे 112 KHA बिनि आसाइमानि थैलांनाय बवाग्रा महाराजा बीरबिक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि जों हाखु खुरखाय जाय खातं थंमाबाय दिनै आसाइमानि साल जों दिनै INPT Sampai dismiss kalau ini padok ke sangai benai aro bahai hai pakai apa di Korea Cini borong menang jalan sekretari musenggai tahu kono borong berjangai mes Joto INPT ni ACS tai sidam tik thaching hai nong nai chini jem borong nang GS
তাই চিনি যত ফাইনাই খাজানি তা পক্তে বুকুকসং जों जतन खुम बगलायनाय Abang kore, cini borong nang jalan sekretari, sengai, tahu kono borong berjang guys. Joto INPT ni AGS tai CW sini member rok जों tabu teruk-teruk abon kore cini division IWT IYFT ni जों joto borong beri जों ngomong lainnya ta thamai kore ta belakan hambai जों kumrokong laika tabu PALAI hambai dini chini MAHARAJA BIRBIKRAM AMCHAIMAni 112 birth anniversary mo anniversary ni bisingtei जों INPT party chini hasteo juda juda jagaono जों PALAI dong जों सानान मुसुमु चिनि दफा अराय बरयिं दंमानि बिसिंगो महाराजानि आचाइमानि सालो चिनि मेसेज अमु नंनाय जों थानसा मांनाय जों थानसा गेमा दंनाय बयनिबो साबाय कलबजाकमानि थेके यक साना हांगे जों जत फिल्ड पलिटिक्स होया सोशियली एजुकेशनली बेबाक बखागो जों जबा मा खायनाय जबा खायनांगो जों थानसा मांनाय थानसानि जबा जोंनो बयनि दफानि यक थेके यक सामान माननाय दिनै आं गोबां कक साना नायो अनेक बरक प्रश्न दिसाव तामंगै दिनै बरक थानसांगिया थानसा साक साक जो मांनाय आं थानसा ओंनानै हिंखाय आं थानसांगिमोन जत ताखौ गुबुन आं बयनाय जों थानसाखै जबा माख्लाय हामबाय दिनै जों INPT पार्टीनि दिनै लकाल कमिटिखौ प्रोग्राम नामखा जे दिनै 112 112
आचार्यमणि साल दिनै लाय थांनाय महाराज बीरबिक्रम किशोर मानिक्य बहादुरनि आचार्यमणि साल जों दिनै पालाय के अर जों दिनै NPT सेंट्रल कमिटिनि जों जतन मानजाखा दिनै बोरै स्टूडेंट IYFT जतन फायो এবং जों अबनो कमेमोरेट मा खायो जे दिनै राजा जे क्राउन किंग जे सिंहासन गोनां अब जों सबाया दाय बैसाग मैथुं जागो त्रिपुरा साराव बागै त्रिपुरा सार राजा दंमानि जे राजानि सिंहासन दङ उ राजानि 112 आचार्यमणि जों दिनै रमा पालाय जागोन के ताइबार बाकिबा आसक सारानि जों नाङि जत साइमानो और जत जों इंटेलेक्चुअल बरो और फाइखा दिनै त्रिपुरा एवं त्रिपुरा बायरे दिनै त्रिपुरा बरो तंनाय रंगबो जों मासावो जे अबो काइसा हिस्टोरिकल डे हिस्टोरिकल साल जों मा पालाय जागो एवं दिनै बिसि फाइनाय जतन दिनै नेक्स्ट जेनेरेशन नाव जों मा जागो मा गयो अबो काइसा हिस्टोरी जे राजा रक दङै दिनै हावो जों दिनै विभिन्न आंदोलन खायजों अन्नाय हिनजागो किन्तु दिनै त्रिपुरा सारावनि तामगे अर ओभार पपुलेटेड अंखा तामगे जों आउट नाम्बार अंखा अपन बिटार सावक नाय जों जखन कक सहित सावै आंदोलन खायो जोंनाव कमिउनियन हिन जों दिनै मा सिनायनांगौ जे जों आउट नाम्बार खायमानि बयनि देशनि फायै अब ब लैंग्वेज बाय बर जों सानाय अब जत त्रिपुरा सारावनो जों मा कयो जों बखा गोरों सावनाय नांनाय एवं उबखा काइसानो दिनै जे इमां जों जे इमां नुगै आंदोलन खायफायमानि अबनिनि बाथाय जों माननाय जों आसा दङ आरो जों फाइनाल जत आंखा खालामबिबो प्रेस मिडियाम थों दिनै विभिन्न फोटोग्राफ नारा फाइनाय विभिन्न चैनल नारा गाहाम खायबनो इरेरिदि पुना काना दिनै बर'खौ अब नुगनानि सिनानि कानानि सुजुग अंथों हामबाय गॉड ब्लेस अब आमतिखे जों बाइथाक बुबाग्रा महाराजा बीरबिक्रम किशोर मानिक्य देवबर्मनि जे आसामानि सालपालाय दंमोन मेन ऑब्जेक्ट उनका त्रिपुरासानि लाइबुमानो गोथां नारगै दनै त्रिपुरासानि लाइबुमानो मलब्रुम रुम फाइनाय चिनि त्रिपुरासा बुसारकनो स्कुल कलेज नि থেকে শুরু খাयै যারা রাय सिगलार बङै थानि म लाइबुमानो गोथां नांनानै बाबिनो अबनि मूल जे आसामानि सालपालायमोन दिनैनि महाराजा आसामानि सालपालायमानि सालो अब मुतु मानो जों चिनि पाइथाक महाराजा अमर कमनि बिसिङावनो थैजाखा ब त्रिपुरा मिनि 1947 नि 17 तारिख मेव যখন বধুयो आफर बिनि अमर 39 ইয়ার্স 39 বছরছে কিন্তু ब त्रिपुरानो स्रामनाय त्रिपुराहानो स्रामनाय हिसाबै सिजागो इउरोप समको साब कन्टिनेंट बुरी फायै त्रिपुरा हास्टेव बिनि प्लान दंमानि कलेज स्कुल तारपरे एग्रिकालचार विभिन्न बिनि जे वानसुमानि अब जों मुइद खबै जों मेसेज जना मुचुंगो म लाइबुमानो पग्रनानि बागै चिनि हावा फाइटं फाइनाय फाताननि बररक त्रिपुरा सारावनो बुथारनाय रक ताबो त्रिपुरा सानो बरक बखर सागा कावै ताम हमनाय बनो जोंनो सेस खायनो नाय दङ अबनो म महाराजा जे गोथां दंखाखाय चिनि त्रिपुरा हानि अनेक रं पाल्टक थां जाय हक आं मेसेज रहना मुचुंगो जों महाराजानि मुङै INPT नो पयला और 100 बছর आसामानि साल जों पालायफोराव महाराजानि मुङै आगरतलानि प्लेन गातिनो बेनि मुङै खायनानै ओंथों होनैसिम प्रस्ताब नाहमानि दिनै ब बदल फाइका त्रिपुरा सरकाराव दिल्लीआव अबनाहै लाभ करे किन्तु पयला जे सानमनि पयला जे डिमान्ड खायमानि मंखा
INPT tei kwbangma kok tongo kajai जों हलाइखे आरो तांहनो कोनो अनफर्चुनेट चिनि हाव बुबग्रा दंहाय राजशासन दंहाय जों बयनिबो साबाय आसु कबल जागला खमु थिनांगो जों चिनि मुक्तिनि बागैबो जों दिनैनि म सालो आसेमानि सालो थिमानि सालोबो जों बावा चुगलायनाय Welcome to BOROK Paramedical Institution and Technology. With the state-of-art facilities, we are here to improve the quality of paramedic education in this state. With courses like BSc MLT, BSc RIT, BPT, A&M Nursing, BBA Hospital Management, and BSc Optometry. Our institute is affiliated to Tripura University, a central university. We have experienced faculties, well-equipped labs, and brilliant infrastructure, along with hostel facilities and placement assistance. We promise to build the best paramedic career of our students. BOROK Paramedical Institution welcomes you to shape your career with us. BOROK Paramedical Institution and Technology.